हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सानसुमा ब्लग यूट्यूब चेनेलाव आरो खनसे फिन बरायना लाबावबाय आरोना गोसो गोथारै बयखौबो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बिदिब्ला भिडिअखौ जागायलांसै ओरैबायदि दावराव माने गावसोरजों गावसोर राइडार मिटआप जानाय मोनसे मिटिं प्रग्रामाव माने आंथ' आसाम टुरिजमाव सार्भिस वाइटाराव आरोना दङ नालाय बेयाव दसे नुजाहैदोंमोन आं नोंथांमोना निसय मिथिखागौ आं आरो मालाबा आसाम टुरिजमनि जोंनिखौ आगान थायोना भिडिअ लानानै गैयिनि फिसा मा खालामनो नङा होमबा मावनानै जाखानांगोन जेरावबो मोनसे नङा मोनसे बेनिखायनो जेबो कमेन्ट हरालासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना सुखु गोजोन सोरनिबा खाफाला गाबनांना निराशा दाजानो उपाय गैया आरोना हरबाबो माने हरावसो माने बिसोरो पार्टिखौ बांसिन मोजां मोनो नालाय सानाव डिउटि थायो बेनिखायनो हराव लायो मावनांगौ जायो हरावबाबो मिउजिक दामना बिराद हाल्ला जाबाय दं बिथांमोना मालाय ओरैबायदि इन्टारेस्टआव जादो लोंदो फुर्ति खालामदो रंजा बाजा खालामदो मोसादो माने इसोरनिया बहुद साफा आजादियाव बानायो आरोना जोंनि बर'फ्रा माने जाखांनानै लोंखांनानै इसे नांलाय खमलाय जायो बिसोरनिया मालाय बिदि गैया बहुत मोजां आरोना गासिखौबो होनाखै आं बर'फोरखौ साफा सानै जायो मwnसे इसोर माने हिन्दी सल' मोजां मोसादोंमोन आरोना मानो होनोबा कपिराइट फैयो नालाय बेनिखायनो आङो होआसै मछली है ये लो दायो फाइनालि जोबजोब्बाय जालांजोब्बाय मानसि माखा थांजोब्बाय गावबागाव रुमाव उन्दुनो हरनि 12:30 जाबाय आरोना माने मिटिङा प्रग्रामा जोब्बाय नालाय ओमफ्राय उन्दुहैबाय बेनोमोन आरोना आंबो थांनोसै न'आव ओमफ्राय आरो गाबोन फैनाय जाया फैफिननोसै नायनोसै थ' बेफोरो आग्लायजोब्बाय बे चिकेन बेयो जाबाय पनिर बेयो जाबाय मिक्स भेज बेयो जाबाय दाल फ्राय बेयो जाबाय ओंखाम थ' दायो आं लाबाय ओंखाम जानोसै पापर लाबाय चिकेनल' जानोसै आं बेलेग बुस्थु मोनसे जाला दालि आरो माने जानोनो बायो अहाजोब्बाय आरोना बेखौ जानाय दसे दिन्थिलांसै नोंथांमोननो थ' एसेनोसै आरोना लाभ इउ बाय बाय गासैनिसिमबो